धेमाजि जिल्ला जनाय सेनं लादांगुरि अलंबार लाइमोन आफादा देग्लायनि मेट्रिक आरो एइचएस आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै मेट्रिक आरो एइचएसआव सेथि मासि मोननो हानाय सेनं लादांगुरि साफ्रोमबो फरायसाफोरखौ बरायनानै मान बावो। बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो फरायसा आरो दिथागिरिफोरखौ सोलोंथाइनि फारसे गुनगोनां आलासिफोरखौ सांग्रांथि होहोयो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मोजां गसाइ नार्जारि, जनाय दखरा एबसुनि लेङाइ आफादगिरि सत्यजित बसुमतारी, हारिमु नेहाथारि सबित मुसाहारि आरो ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा। धेमाजि जिल्ला जनाय बर' फरायसा आफादनिफ्राय खामानिखौ बावहरबाय। दिनै सेनं लादांगुरि गामियाव अलंबार लाइमोन आफादा गामिनि लाइमोन आफादा दिनै गामिनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा दिनै एसएसएलसि आरो एइचएस आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै सेथि मासि आवगायनो हादों, बै फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै फंनैसो जोंनि फरायसाफोरखौ मटिभेट खालामनो जा खाबु होदों। दा बेबादि हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बेफोरबादि हाबाफारिखौ जोंबो लुगैदों आरो गासै गामियाबो जुदि बेबादि लाइमोन आफादा बा गागि आफादानो जा बेबादि खोब मोजां फरायसाफोरखौ बेबादि मटिभेट खालामोबा जोंनि सोलोंथाइनि जा थासारि जों जायखौ लुगैदों आरो खोब इम्परटेन्ट जोंनि बर' हारिनि थाखाय बे थासारिया खोब मोजां मोनसे जाबोगोन आरो जोंनि जा सिमांफोर साक्सेस जाहैगोन होननानै जों मिजिंथिनाय दङ आरो दिनै बे मेलाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। आरो जायफोर फरायसाफोरा दिनै खोब सेथि मासि आवगायनो हादों बे फरायसाफोरखौ जोङो सिगांबो लोगो मोनखानाय आरो बिथांमोननि मेट्रिकनि रिजाल्टफोराबो मोजांखा आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना खोब मोजां मोनसे रिजाल्ट खालामनानै गावनि थांखिसिम सहैगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जों नुहुरखादों। आरो जायफोर जेनेरेसन फैबाय थादों दा बिथांमोनखौ नुनानै खोब मोजां मोनसे थांखि लागोन आरो जोंनि फंबाय बिनानावमोना खोब मोजां मोनसे थासारि फैगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जों नुनो मोन्दों आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे जाथाय बेले बेजेखौ नुबाय थादों। बे जोंनि बर'फ्रा बिमा बिफाया फरायसाफोरखौ फोरोंनो हायैयाव फिसाफोरा गुबुन जायगायाव थाहैनानै बांसिनानो बोलि जानांनायखौ जों दिनैनि दिनाव नुनो थांदों। बेनि गेजेराव बेखौ नंगौ गोदो जाबोयोमोन आरो दिनैनि दिनाव खोब खम जादोंबाबो खना खनला जाबोबाय थादों। बे जाथाया जाया नङा आरो बावैसो जों खोनाबावदों। बेफोरबादि जाथायखौ जोङो गामिया नोजोर होनांगोन बा गामि सामलाय आफादा आरो लाइमोनफोरा नोजोर होनांगोन आरो जोंनि माहारियारि आफादा नोजोर होनांगोन आरो बेनि सायाव जोङो एवारनेस खालामनांगौ दङ आरो बेखौ जों खोब मोजाङै गामि लेभेलाव गामिजों सावरायलायनानै जों माहारियारि आफादा खोब जुदि मोजां डिसिसन लायोब्ला गोबां जे सिगांफोर जेरै दङमोन दिनै बेफोरबादि गैलिया, होमबाबो दिनै खना खनला जाबाय थानायखौ नुदों। बेफोरखौ जों टटेलि स्टप खालामनांगोन। बेखौ गामिनि रायजोफ्राबो एसे मदद खालामलायनांगोन बे बुजायलायनायनि गेजेरजों आरो जुदि गामिनि बुंनाय रायलायनायफोरखौ खोब गोसो होआखै बे गार्जेना आफादफोरखौ खावलायनांगौ आरो आफादफोरजों खोन्थालायोब्ला जों जिरायनानै सावरायब्ला हयथ' निश्चय बेफोरबादि समस्या जोंनिफ्राय गोमागोन। नंगौ बेफोरबादि खोब जोंबो कन्डेम खालामगोन बेफोरबादि जोंनि जायफोर फरायसा दिनै खोब मोजां मोनसे रिजाल्ट खालामनायनि पटेनसियेल दंमोन बा कुवालिटि दंमोन बै फरायसाखौ जों दिनै खोमानांगौ जादों। सासे सानैबाबो जायफोर जोंनि फरायसाफोर कुवालिटि गोनां फरायसाफोरखौ जों खोमादों बेफोरनि थाखाय जों दुखु दङ। दा बेफोरखौ जों समाजनिफ्राय एकदम गैया खालामथारनोब्ला बयनिबो मदद नांगोन आरो बेवहाय बयबो जुदि खौसे जाना खामानिखौ मावोब्ला जोंनि फैबाय थानाय समाव बेफोरबादि जाथाया जानाय नङा। जोंहा बेखौ आसा दं आरो बेखौ खोब स्ट्रिक्टआ आरो खोब कुइकलि जोङो समाजा आरो जोंनि दखरा आफादा जों जिरायलायनानै सावरायनांगोन। जायफोर फरायसाफोरखौ दाबो दाबो जुदि बहाबा दोनहैदोंब्ला बेखौ खोब खम समावनो जों रायलायनानै लाबोफिननाय बेब'स्था खालामनांगोन। जोंनि बर' फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मारिखांनायनि उनाव बांसिनखौ बुंनो थाङा खायसे खायनैया गाज्रि लामायाव थांदों। दिनै बेनि बेलायाव मा बुंगोन? नंगौ जायो, जायाबो नङा, बुंजाया जाबाय थादों। दा बेखौ जों दिनै दहायबो बुंबाय बे काउन्सिलिंनि दरकार दङ बा समाजनि थासारिखौ नायनानै समाजनि थासारिखौ जों सोलायनांगौ दङ। जाय गामियाव बा जाय फरायसाफ्रा जाय थासारियाव देरबोदों बे थासारिया जुदि खोब मोजां नङाब्ला बे थासारिजों खाब जानो नागिरो फरायसाफोरा बेखौ थासारिफोरखौ जों सोलायनानै होनांगोन। जोंनि फरायनायनि
थासारिखौ जों जुदि खोब बयबो ज' जानानै मोजां खालामना होयोब्ला बे बायद' जागोन बे फरायसाया मोजां लामायाव फैनो थाखाय जोंनि दाबो खोब माने मोजां नङा जोंनिया थासारिफोरा बेखौ सोलायनो थाखायनो जों खौसे खामानि मावनांगौ दङ आरो गोबां खामानि मावनांगौ दङ आरो जायफोर फरायसाया बेफोरबादि लामायाव थांनो नागिरदों बा दा गोसो जाना दं जों बेखौ बे फरायसाफोरखौ जों गुरै खावलायगोन आरो बे गार्जेनफोरखौबो जों गुरै खावलायगोन जाहाथे फरायसाफोरनो जाखिनि नांगौ जाखिनिखौ होयोब्ला बे फरायसाया गावनि फरायनाय लाइफआव साफिसियेन्ट जायो बेखिनिखौल' होनांगौ अभार एनसि फरायसाफोरखौ बांद्राय माने जोंनि फरायसाफोरनो गार्जेनफोरा माने एटिएम हगारना होनाय बा न'खरनि गासै माने रिमटखौ हगारना होनाय जों नुनो मोनो दा बेफोरबादि जाहाथे जाया दा बेखौ गार्जेनफोरखौबो जों खावलायगोन बेफोरबादिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय फरायसानो जाखिनि नांगौ बा जोंनि सोलोंथाइ लानायाव बेखिनिखौल' साफिसियेन्ट होनांगौ आरो दा बेखौ जोङो सावरायनांगौ दङ आरो जोंनि फरायसाफोरखौ दिनै जेरैबादि हाबाफारि लादों बेफोरबादि हाबाफारि लानानै जुदि काउन्सिलिं खालामोब्ला जोंनि फरायसाफोरा माने एफा अहंकारबो गैयाबा बेफोरबादि सोलायनो गोसो जायो फरायसाफोरबो गैया जोंनाव निस्सय जोङो माने साक्सेस जागोन आरो जोंनि फरायसाफ्रा बेफोरबादि गाज्रि थासारिनिफ्राय गिदिंबोफिननाय गोबां माने जोंहा माबा दङ बिदिन्थि दङ फैफिनदों मोजां थासारियाव बेखौ जों खालि खामानि मावनांगौ दङ ज' जानानै खामानि मावनांगौ दङ खामानि मावोब्लानो जोंनि जा थांखि जा सिमां बे जों साक्सेस जाहैगोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला